दा दिनै जोङो बुंनो लुबैयो दा दिनै फेरेंगा बसुमतारी जोंना EM BDCनि फरेस्ट डिपार्टमेन्ट EM लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट EM दा दिनै बिथाङा दिनै एफा गोबाव माने अस्ट्र लाना न' खालामबोनाय मानसिया दिनै गावनि हाफोरखौ मानो मालायनोसो होदों गावनि फिसाफोरखौ मानो हाग्रानिफ्राय खारदों जों दिनै बेखौ बिथांखौ सोंखारिनो लुबैयो आरो जों बुंबाय थादों दा दिनै गोबां बर' फिसा दिनै बिनि समावनो गाबगु खुगु जाबाय सोरबा न' बां सावजाबाय आलाय सिलाय जाबाय अबाव थानो अबाव मानो दा उलथे दिनै जों रायजो राजाफोर खावलायनो लुबैयो रायजोफोर दिनै मानसिफ्रा जुदि गोरिब गुन्द्रा आलाय सिलाय खालामो माने जायोब्ला गोरिब गुन्द्राखौ जुदि अननाय भाबै होखारनाय जायोब्ला अननाय जायो पाप नाङो गोरिब गुन्द्राखौ जों सहाय होनांगौ गोरिब गुन्द्रानो जों थांनानै थानाय राहा खालामनांगौ दा दिनै बे हाग्रा ओनसोलाव जेसेबां हाबनानै दं जायफ्रा थानो मोनो फरेस्ट भिलेज एक्टनि आन्दाराव जायफ्रा गोलैयो बिसोरनो हा हो थाबनो बिसोर सिकित्सा खालामनाङा दिनै बिसोरखौ माने सिकित्सा खालामबाय थायो सिकित्साखौ सानफ्रोमबो गिलुं गिलुं होखारजासि दा बे रोखोम अबस्थायाव मानो दोनबाय थादों फालाय मानो माने मानसिखौ सुगै थांनानै थानो थाखाय मोनसे राहा खालामनो हायाखै दा दिनै ओंखायनो जों बुंदों रायजोफोर दा दिनै मोनसे टाइम फैबाय दिनै जायफ्रा आलाय सिलाय खालामो जायफ्रा सिकित्सा खालामो जायफ्रा मानसिखौ माने होखारनानै गावबुखु खालामो दा बेफोरो गोरिब गुन्द्रानि साव नाङो अभिशाप नाङो दिनै फेरेंगा बसुमतारीनाव दिनै अभिशाप नांबाय रायजोफोर साव नांबाय बेनाव बे गोरिब गुन्द्राखौ होखारबाय थानायनि थाखाय गोरिब गुन्द्रा न' बां सावनायनि थाखाय दिनै अभिशाप नांबाय साव नांबाय दिनै बे जायगा गैया दिनै गावहा दिनै माने MCA दारायनि थाखाय दिनै बे सिदां गैया दिनै फेरेंगा नोंनाव दिनै बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि अभिशाप नांबाय नों दिनै गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ जेरै सोगाबदों मैदेर जेरै गाबहोदों न' बां माने बुस्रांनानै जेरै होखारलाबायदों दिनै नोंनि अफिसाव नोंनाव बे नांबाय नों बेनिफ्राय बारग'नाय नङा दिनै नों जेरावखि थाङा मानो नों खुनु दिन नों जै जाया नोंखौ रायजोफ्रा हिसाब लाखाबाय नों देरहानो हाया जेरावबो रायलायखाजोब्बाय फेरेंगानो भट दा हो होनना बयबो बुंखाजोब्बाय दा दिनै बेयो जों नुगासिनो दं बेयो दिनै गावनि समस्थिखौनो दिनै नागिरना मोनाखिसै अबाव दारायनो अबाव मानो अबाव माने गाव देरहागोन आलाय सिलाय रायजो राजाखौ जेरै आलाय सिलाय खालामदों दिनै फेरेंगा आलाय सिलाय जानो थांगासिनो दङ बे गवा बिहा दा रायजोफ्रा बेनो रावबो भट नाङा जों खावलायो बेनो जेराव सिना फेरेंगानो जों गांसे भट नाङा रायजोफोर बेखौ एखे आउट खालामथारनांगौ आरो बेबायदि मानसिया बर' जाथियाव थानो समाया बेबायदि मानसिया जोंनि खुंगिरि जानो हाया आरो बेबायदि मानसिया खुंगिरि जानायनि थाखायनो दिनै जोंनि गेजेराव गाज्रि घटना जाबाय थादों दिनै जोंनि गेजेराव रायजो राजाफ्रा आलाय सिलाय जानांदों गाबगु जानांदों न' बां गैयै जानांदों दा गरसे रायजोफोर गोरिब गुन्द्राखौ जायफ्रा होखारदों जायफ्रा आलाय सिलाय खालामदों बेबायदि मानसिखौ जों आलाय सिलाय खालामनांगौ बेबायदि जों गांसे भट नाङा बेखौ एबार होखारथारनांगौ बेखौ बिटिसिआव पावाराव फैहोनो नाङा बेखौ सम जों बिदिनो धरना होनानै जों बुंगासिनो दं स्पेसियेल केस जाबाय नैबे मजाबारि गामि चिरां डिस्ट्रिक्टनि सिडली सार्कोलनि आन्दाराव मजाबारि गामि बे मजाबारि गामिया गासिबो बर' गामिजोबमोन आरो बर' न'खरजोबमोन गासिबो बिसेस बे बर' मानसिफ्रा दिनै बे जायगायाव थानो हायाखिसै खारलांजोब्बाय दा बे खारदोंब्लाबो बे जायगायाव दिनै बिसोरनो बे हाखौ खाजोना होनानै थाबाय थायो दिनैसिम बिसोरनो खाजोना होयो आप टु डेट बिसोरनाव खाजोना रसिद दं गासिबो दा बे हायाव गुबुन हारिया दिनै अकुपाय खालामनानै लाबाय जायफ्रा ट्राइबेल बेल्टआव थानो मोना थानायनि अधिकारिया नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि बिसोर अकुपाय खालामनानै लाबाय दा बेखौ होखारजोबनांगौ होननानै जों दाबि खालामगासिनो दं अलरेडि चिरां डिस्ट्रिक्टनि माने डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ बेखौ बिसार खालामनानै बुंबाय जे बे हाया ट्राइबेलफोरनि बर'फोरनि दा बे हायाव गुबुनफ्रा दखल खालामनो हादों दा जिहेतु लेन्ड साबजेक्टआ बिटिसिआवसो बेखायनो बिटिसिआनो बेखौ डिसप'ज खालामना होनांगौ होननानै दिनै चिरां जिल्लानि माने मेजिस्ट्रेटआ एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ बेखौ बिसार खालामनानै हरबाय बिटिसिआव दा बेखायनो बिटिसिआव जों बेखौ फेरेंगामाखौ नारसिनबाय थागासिनो दङ बुंगासिनो दङ थाबनो ओंखारदों खिन्थु दासिमबो ओंखाराखै बिथांमोना बुंबाय थायो जे जों दस्रायाव हा नायदों दस्रायाव जों दोनहैनो नागिरगासिनो दङ बुंबाय थायो खिन्थु दिनैसिमबो बिथांमोना दिनै बेखौ माने दस्रायाव दोनहैनायनि बाथ्राखौ जों जेबो खालामाखै दा खिन्थु बेबो मोनसे नियमा रोखाखा जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफ्रा हाबनो हादों बिसोर बेयाव आलासि नङा खिन्थु बिसोर बेयाव आलासि जानो थाफैयाखै दिनै जोंनि हाखौसो सेनानै थाफैदों बिसोरो जोंनि हाखौ सेनानै बेयावनो आबाद मावदों बिसोरनो बेनिफ्राय बिसोर माने धोन सम्पति खामायदों खिन्थु जों मा जादों अघरि जानानै जों बाहेरायाव खारदों थादों जों बे हायाव जों दिनै खाजोना होगासिनो थादों दा गथिखे बिसोरखौ जों आलासि बादि जों बिसोरखौ बाहायनानै दस्रायाव हा नागिरना होनाय बे आयेनाव गैया बे रोखा माने आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट नैबे 1886 बे 1886आव जायफ्रा
माने रुल्स दं बे रुल्सखौनो एमेन्डमेन्ट खालामनानै बाव 1947आव माने मोनसे आलादा रोखोम चेप्टार 10 आसाम रेगुलेशन एक्ट एस एमेन्डेड इन 1947 चेप्टार 10 खालामना होदों आरो चेप्टार 10 नि नियम बादियै माने जोंनि थाखाय आलादा मोनसे प्रभिजन आयेन ट्राइबेल बेल्टखौ माने रैखाथि होनायनि बेखौ खालामनाय जादों आरो बे हिसाबै बे आयेन हिसाबै बे खुनु माने मानसिफ्रानो बे बेल्टआव हाबना थानो मोना आरो सोरबा जुदि हाबना थादोंब्ला बे गोबाव जाबाय जोंहा बेयाव गोबाव जों बेयाव आवग्रिनानै हागौ होननानै बुंदोंब्ला बे मोना बेयाव होखारनांगौ जानाय बे जायगायाव आयेनानो दङ दा उथे दिनै मजाबारियाव गोबाव ज' मानसिफ्रा हाबना थाबाय होननानै बुंब्लाबो बिसोर मोना आरो बिसोरखौ माने बे जायगायाव दोनना होखारनांगौ दा दिनै मानो होखाराखै दिनै बाथ्रा बे ओंखायनो जों दाबि खालामो बेखौ इमिडियेट होखारनांगौ आरो जिथु हाइकर्टनि अर्डार दंखायो होखारनानै बे हाखौ उद्धार खालामनानै आरो माने बर'फोरनो होफिननांगौ जों बेखौ दाबि खालामो दिनै जेरै रायजोफोरखौ आलाय सिलाय खालामदों दिनै बे गावनाव बे आलाय सिलाया दिनै बेयाव फैगासिनो दं रायजोफोरा नुसिगोन दा बयबो दिनै नुसिगोन बे जे आलाय सिलाय जानानै फैगासिनो दं बेखौ नुगासिनो दङ आरो बेखौ दिनै जों नुसिगोन आरो बेनि खारना जाहैबाय बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बाखौ जे होखारदों आलाय सिलाय खालामदों दा बिनि मोनसे अभिशाप हिसाबै दिनै बे आलाय सिलाय जागोन आरो बाथ्राया बेनो माने भगबत गीतायाव बुंदों जेब्ला नों अननाय मावो माने अनागारि खामानि मावो अयथासार मावो अब्ला खाल दुदा नोंनियावनो जन्म जायो होनना बुंदों दा बेनिखायनो दिनै अननाय खामानि मावनो थाखाय माने गाज्रि खामानि थाखाय अयथासार खालामनो थाखाय दिनै फेरेंगानि गोरबोआवनो दिनै खाल दुदा जन्म जाबाय दा गथे बेखौ फोजोबनो थाखाय दिनै खाल दुदा फैबाय दा बे जायगा गैया दिनै आलाय सिलाय जागोन बियो जोंनि रायजो राजा जेरै गाबगुफु जादों जोंनि रायजो राजा बिनि गाबगुफु जानायखौ जों रायजोफोरा नुसिगोन रायजोफोर जों मिनिनो मोनसिगोन खुसि मोनसिगोन फेरेंगाया जेब्लानाखि आलाय सिलाय जागोन अब्ला रायजोफ्रा बिनि दुखुनि समाव माने मिनिनो रंजानो दिनै समय मोनसिगोन दा रायजोफोर जाहाथे जोङो गावनि हा हुखौ जों जाहाथे निरापत्ता होयो बेनि थाखाय जों बयखौबो खावलायो आरो बि टि सि सरकाराव जों बेखौनो प्रेसार होयो इमिडियेटलि नैबे जायनाखि हा होबाय ट्राइबेलनि हाखौ रनेन्द्र चन्द्र सरकारनो हा होबाय बेखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जों दाबि खालामो आरो बेनि थाखाय जों आरोबाव इमिडियेटलि बे बि टि सिआव जों थांनानै बेखौ कमप्लेन हैबावनाय जागोन आरो लोगोसे क'क्राझार डेभेलपमेन्ट अथरिटि बेयावबो जों थांनानै कमप्लेन हैनाय जागोन गोजोन्थों रायजोफोर